justice no arrest. No justice no arrest. অঞ্জলি বসুমতার হত্যাকারী আব্দুল বারেক ফাঁসি দিও। অঞ্জলি বসুমতার ফাঁসি দিও। আবুদা খাতুনক ফাঁসি দিও। No justice no arrest. No justice no. We want justice. Justice no arrest. No arrest. We want justice. অঞ্জলি বসুমতার হত্যাকারী আবুদা খাতুনক ফাঁসি দিও। হত্যাকারী আবুদা খাতুনক ফাঁসি দিব লাগিব। অঞ্জলি বসুমতার হত্যাকারী আব্দুল বারেক ফাঁসি দিব লাগিব। दिनै जोङो कोभिड-19 मोनसे परिबेसनि गेजेरजोंब्लाबो थांनाय 9 एप्रिलाव जे मोनसे अनजलि बसुमतारी होननाय सासे आइजोखौ मार्डार माने रेप केस खालामनानै जिहेतु मार्डार खालामबाय दा बिनि थाखाय बिथांनि न्यायनि थाखाय जोङो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे जिहेतु मोनसे आइजो कोअर्डिनेशन कमिटि दङ बेजों लोगोसे जों दिनै बे उदालगुरिनि बिष्णु राभानि जिहेतु मोखाङाव जों मोनसे धरनानि हाबाफारि लादों जे 9 तारिखआव जिहेतु मार्डार खालामबाय बिथांमोन जायफोर माने मार्डार खालामदों बिथांमोनखौ दासिमबो रखा खना हमजोबनो हायाखै एरेस्ट खालामनो हायाखै आरो दायो जोङो खबर मोननाय बायदिब्ला मिथिनाय बायदिब्ला साथामखौ दिनै एरेस्ट खालामनो हादों आरो सानैया दिनै खारखोमानानै दङ दा बिनि थाखायनो बे सानैखौबो जाहाथे थाबैनो रखा खना हमनो थाखाय आरो जाय माने बे केसाव जड़ित दङ बिथांमोनखौ जाहाथे फास्ट ट्रेक मोनसे कर्टआव लाबोनानै जाहाथे बिसारखौ खालामो आरो बिथांमोनखौ जाहाथे बिसार खालामनानै फासि होनायसिम जाहाथे बिखौ बिसार खालामो बिनि थाखाय जोङो जिल्ला एबसु आरो दिनैनि जिहेतु कोअर्डिनेशन कमिटि जों जयै जिहेतु माने हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जोङो प्रशासनखौ खावलायनो नागिरदों बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनै धरना हाबाफारि लाखांनायनि उनाव आरो जुदि बे सानैखौ जुदि हमनो हायाब्ला आरो बिसारखौ जुदि मोजाङै खालामाब्ला जों बिनिख्रुइ आरो गोबां माने बेबायदिनो हाबाफारि लानो बाध्य जागोन दा बिनि थाखाय प्रशासन आरो सरकारखौ जोङो थाबैनो इनिशिएटिभ लानो थाखाय जों दिनै धरना हाबाफारिनि गेजेरजों खावलायनो सानो जे आइजो माहारिनिफ्राय जों बेखौनो बुंनो लुगैयो जे बिथां अनजलि बसुमतारीनि जि माने जाथावै बुथारजानाय जादों बिनि माने न्याय मोजां बिजिरनाय नांगौ आरो जायफोर बे खामानियाव बुथारनाय खामानियाव जड़ित दङमोन बिथांमोन गासैखौबो हमजोबनानै बिथांमोनखौ फासि होनांगौ बिनि अनगायैबो बिथांनि न'खर सरकारा बिथांनि न'खरनिसिम रांखान्थियारि साहाय्य होनांगौ बिनि अनगायैबो जे बे केसखौ उदालगुरि जिल्लायाव होआलाखानो दरं डिस्ट्रिक्टआव होनाय जादों बे केसखौ उदालगुरि जिल्लासिम माने ट्रेन्सफार खालामनांगौ जोंनि बे दाबि आरो उदालगुरि जिल्लायाव बेबायदि जाथायफोरा गले गले जाबाय थायो जे जों बे जाथायफोरा जाहाथे आरोबाव भबिष्यते जाया बिनि थाखाय जों प्रशासननि खाथियाव माने दाबि दैखांदों जोंनि आइजोफोरखौ निरापत्ता होनांगौ आरो न्याय बिसार होनांगौ बिनि अनगायैबो जे बे केसखौ फास्ट ट्रेकआव होनो थाखाय जोंनिफ्राय दाबि खालामनाय जादों आरो बिनिखायनो दिनै जों बेयाव जयै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जयै जाहाथे बे केसा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जायो बिनि थाखाय जोङो प्रशासननि खाथियाव दाबि दैखांनाय थाबाय जों निस्सय लागोन बिनि उनाव जों जुदि दिनैनि उनाव जुदि जेबो प्रशासना स्टेप लायाबा जों आरोबाव खेबसे बेबायदिनो हाबाफारि लागोन धरना बेबायदिनो जिरायनाय जुदि प्रशासना जोंनो पारमिसनखौ होयोबा जों बेबायदि हाबाफारिखौ आरो इयुनाव लाबावगोन जों I'd like to thank you. I'd like to thank you. Thank you.